मोनसे गोनां फोसावनाय बिटिसिलि हाउस कमिटिनिफ्राय स्किम्सनि सायाव नायबिजिरनाय खौराङाव नैबेखौनो मिथिहोनाय जादों दि बड'लेण्डनि गंब्रै जिल्लायाव थांनाय 25 सेप्तेम्बर 2018 खालारनिफ्राय स्किम्सनि सायाव जायगा जायगा नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दं। बे नायबिजिरग्रा हान्जायाव दं एमसिएलए गौतम दास, एमसिएलए रोनगोरा नार्जारी, एमसिएलए अनिल बसुमतारी, एमसिएलए जतीन्द्रनाथ ब्रह्म, एमसिएलए मनेश्वर दास, पिआरअ दैगन्त ब्रह्म आरो बिटिसिएलएनि नेहाथारि। मिथिना मोननाय बादिब्ला बिफानारि जिल्ला थाखोनि मावदांआइसाफोराबो बे नायबिजिरग्रा आफादखौ मदद खालामदों। खौराङाव बुंबावनाय जादों दि गाहायै मोनथाम बिफाननि सायाव बे नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दं। बेफोर जादों हाग्रा बिफान, दारिमिन बिफान आरो समाजारि अनसाय बिफान। मख'नो गोनाङा बेनोदि सिगांनि समफोराव बेबादि जेबो नायबिजिरनाय हाबाफारिखौ बड'लेण्ड हालामाव नुनो मोननाय जायाखैमोन। बे नायबिजिरनाय हाबाफारिनिफ्राय मिथिना मोननाय बादिब्ला बांसिन खामानिफ्रानो गोजोनथाव नङा होननानै बुंनाय जादों। अदेबानि जायगा जायगा बे नायबिजिरनाय हाबाफारिया 12 अक्ट'बर 2018 खालारसिम सोलिगोन। बेखौ फोसावदों अनिप बिबिसिनिफ्राय। गोजोन्थों। बेमार माने কি হেৰি ভৰিতেই খোজ কাঢ়িব নোৱাৰা অৱস্থা। কিবা হৈছে নেকি অপাৰেশ্যন হৈছে। बेयाव नुनो मोननाय नुथायफ्रा बेनिनो सावगारि। नोंथांमोना नैबेफोरखौ मोजाङै नाय। नैबेफोरनो नायगिदिंनाय आरो नायबिजिरनायनि नुथाय। রাস্তা ঘোরাঘুরি গালি দিয়ে মোক বেয়া পায় স্যানিটেশন লাগে লেতেৰা হৈ আছে লেতেৰা তো আহিব তাতো কিবা চাফা হ'ব মানুহ নহ'লে কিবা চাফা হ'ব এটাতো ক্লাছ হ'লে মোটামুটি 20 দিনমান হ'ব এনেকুৱা লাগি আছে মানে স্যাৰ এই দিনমান নাহিলে আপনার কিবা বাকি কিবা আপনার কি বইটো পাঁচজন করবি পশ্চিম গোলাঘাট অর্ডিনারি দিয়ে স্যার সাইনবোর্ড ফ্লেক্সত বনাই দিয়ে পশ্চিম গোলাঘাট না কেসে হল ওদের বিচিসে পাহরি দিয়ে স্যার ওদের বিচিসে সেরং ডিস্ট্রিবিউশন নহয় ডিস্ট্রিবিউশন নাম্বার তো বলে ওখান থেকে ঘুরিয়ে দিয়ে স্যার ঠিক দেখি খাপাক লালা বড় 4.5 लाख ना दाख्लैसो एवहोजोबदों आं अखा हाबाय थानायना ओमफ्राय हाया सासे मानसिसो हगारना होदों औ जोंनिनो
हेल्पारनि फिसाइया हगारना होदों आरो सासे दङ नालाय बाहाय हगारना होदों आरो Running from বঙাইগাঁও